खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर, बेनो जाहैबाय मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजना आसाम। बे स्किमा जादों आसामनिफ्राय ओंखारना फैदों दे लोगोफोर। बेयो मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजना, बेयो सिगांनिफ्रायनो बे स्किमा दंखायोमोन दे लोगोफोर। नोंथांमोना बा गोबां आसामनि आबादारिफोरानो बे स्किमाव एप्लाइ खालामाखै जानो हागौ दे लोगोफोर। नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। दा बे मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजनायाव नोंथांमोना मा बेनिफिट्स मोननो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानो नांगोन, मा क्राइटेरिया नांगोन, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन आरोना लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोननो बे मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजनानि बेनिफिट्सखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोनोसै आरोना लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना मा लाब जागोन दे लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोनोसै। बेवहाय नोंथांमोनहा बोसोराव नोंथांमोना 5,000 खरि मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजनाखौ जाय आबादारिफ्रा एप्लाइ खालामगोन दे, आसामनि आबादारिफोरनि थाखायल' बे स्किमा, जायफोर आबादारिफोर दङ ना आसामाव आबाद मावनाय बिथिङाव माने मुखुब जानानै थानाय जायफोर आबादारिफोर दं, बिथांमोननि थाखायल' बे स्किमखौ लानानै फैदों दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना 5,000 बोसोराव आबाद मावनायनि मुङै फैसा मोननाय जागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेनिफिट्स मोननाय जागोन आरोना लोगोफोर। दा खोनानो मोन्दों बे 5,000 फैसाखौ बोसोराव मोननायखौ एसे बारायनानै होबाय होननानै खोनानो मोन्दों। बेवहाय 11,000 ना मा बेसेबांबा बारायनानै होबाय होननानै खोनानो मोन्दों दे लोगोफोर। नोंथांमोनाबो एसे खौरां लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना बे मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजनाखौ जाय आबादारिफोर दङ बिथांमोना एप्लाइ खालामथारनानै ला आरो। मानो होनबा नोंथांमोनाव बियो एसेबाबो बेनिफिट्स मोनोब्ला नोंथांमोना एसेबाबो आबाद मावनायाव नोंथांनि खामानियाव एसेबाबो हेल्प होगोन आरोना लोगोफोर। बेखौ आं सिगाङावनो फोरमायग्रोनानै लाखाबाय। दानिया नोंथांमोना आं खोन्थाहरनि बेवहाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन आरो बेसेबां बैसो जानांगोन। गिबियावनो आं नोंथांमोननो बैसोखौ खोन्थाग्रोनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे स्किमखौ मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजनाखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनहा मा जानो नांगोननो, आसामनि मा जाथारनांगोननो, नोंथांमोना रेसिडेन्सि माने आसामाव थानाय जानांगोन दे लोगोफोर। आसामनि बाखिन्दा जाथारनांगोन नोंथांमोना, नङाब्ला बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ 21 इयार्स अल्ड जाथारनांगोन, माने 21 बोसोर बैसोनि जाथारनांगोन दे, नङाब्ला नोंथांमोना बे मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजनायाव एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर। गोबाङानो माने उन्दै बैसोआवबो सोरबा बायदिया आबाद मावो, नाथाय बिथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोबनो हागोन बे नङा। नोंथांमोननि बैसोआ मेक्सिमाम 21 बोसोर बैसोनि जाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना बे मुख्यमंत्री कृष्णा सा-सजुली योजना स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर। आं नोंथांमोननो गिबियावनो बे बैसोखौ फोरमायग्रोखाबाय। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। नै बेवहाय बिथांमोना लिरनानै होखादों। बेनि उनाव नोंथांमोना आसामनि थागिबि जाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय फोरमायना होखादों दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नुनो मोनखादों जानो हागौ। दा बेनिफ्राय बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै दे लोगोफोर। नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय आधार कार्डनि गोनांथि जागोन दे लोगोफोर। बेनिफ्राय रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेखौबो नांथारगोन लोगोफोर। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट, नोंथांमोना SC ST जायखिया नोंथांमोना सार्टिफिकेटखौ होथारनांगोन। बेनिफ्राय एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना मोनसे डकुमेन्टस होनांगोन, आधार कार्डआनो जा पान कार्डआनो जा। बेवहाय जेराव नोंथांनि बैसो थानाय, बेवहाय नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेटबाबो जागोन, बेवहाय नोंथांमोना मोनसे डकुमेन्टस होथारनांगोन आरो लोगोफोर। बेनिफ्राय बेवहाय आरो मा बिबावदों नै लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। प्रुफ अफ एग्रिकालचार लेन्ड, माने नोंथांमोना माने हानि मोनसे लेन्ड हल्डिं होथारनांगोन दे। बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय लेन्ड हल्डिं गैयाबा नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना लेन्ड हल्डिंखौ होथारनो नांगोन आरोना लोगोफोर। एग्रिकालचार लेन्डखौ नोंथांमोना गायग्रा हानि नोंथांमोना बेवहाय लेन्ड हल्डिं होथारनो नांगोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्सखौथ' नांखागोन, मानो होनबा डाइरेक्ट नोंथांमोनाव DPTनि थ्रुयैसो फैसा हाबगोन नालाय, नोंथांमोना बे बेंक एकाउन्टखौ होथारनांगोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोननो मा नांबावगोन, रेशन कार्ड नांगोन दे लोगोफोरनो। रेशन कार्डबो नांथारगोन। रेशन कार्ड थायोब्लासो नोंथांमोना बेखौ माने एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोननि पासपर्ट फट' साइज फट'ग्राफ नोंथांमोना बेखौ नांथारगोन दे। बेवहाय गांबेसे बिदों बेनि जेबो लिरनाय गैया, नाथाय नोंथांमोननि पासपर्टखौ नांथारगोन आरोना। बेनिफ्राय मबाइल नाम्बार नांगोन दे लोगोफोर।
मबाइल नाम्बारखौबो नांथारगोन। मबाइल नाम्बार थाब्लासो नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय नुदोंना बेखिनि गासै 9था डकुमेन्टस दं। बे डकुमेन्टसखौ नोंथांमोना क्लियारलि लानानैसो एप्लाइखौ खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना दा मिथिबाय बेवहाय बेसेबां बैसो नांगौ। बे मुख्यमन्त्रि कृष्णा सा-सजुलि यजनाखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां बैसोनि गोनांथि, मा मा डकुमेन्टस नांगौ आरो बेवहाय मा बेनिफिट्स मोननो हागोन बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय। आरो जायफोर जोंनि आसामनि आबादारिफोर दं नोंथांमोनहा बे मुख्यमन्त्रि कृष्णा सा-सजुलि यजनायाव स्किमाव नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि आबाद मावनायाव माखासे नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ नोंथांमोना बे स्किमनि जोहै फैसा मोनोब्लाथाय बायनानै लानो हानाय बायदि ना लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लादो आरो नोंथांमोना बे मुख्यमन्त्रि कृष्णा सा-सजुलि यजनानि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना बेनिफिट्सखौ लादो आरोना लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।